लोगोफोर आङो मोनानि संनाय खुरनाय जगार लालायनोसै दै लोगोफोर आंहा ओइ बिनानावनि फिसाला आलासि जानो फैनो नागिरदों बिदा फंबाय सानैजों बे बिनानावनि फिसालाया दा मिज'रामाव MSc फरायहैनो सिट मोनबाय बेखायनो आं दिनै ओंखाम जाहोहरनो नागिरदों दे लोगोफोर दा नै जगार लादों नै जिरा देग्लिनो नागिरदों आं जिरा गथा लोगोफोर आरो नै सामब्राम गोजाबो लाखाबाय हानोसै गरथाम होगोन आरो नै रुसुन हाइजें बानलु लाखाबाय बेफोरखौबो देग्लिजोबनोसै दे लोगोफोर नै दा आं जिरा देग्लिनोसै दे लोगोफोर दा आरो संनायखौ देखायगोन दे लोगोफोर दा सेरनायखौबो देखायगोन दे लोगोफोर नै लोगोफोर आं दाउ बेदर संनो जगार लालायबाय दे थाव होनोसै दे लोगोफोर नै थाव होबाय दे लोगोफोर नै लकेल दाउहाय एसे बुरजा नांगोन ना थावा नै लोगोफोर आं आरो पापर एवग्रोनोसै दे बिनि उनावसो बेदरखौ सेरहरगोन आङो लोगोफोर फिसा सरबाय दै नै लोगोफोर आं बेदरखौ हरना लानोसै दे लकेल दाउ बेदर दे लोगोफोर नै मोजां एवना लानोसै आङो हरनि दे लोगोफोर ओमफ्राय खोबहाबना दोनसै संख्रि होनानै ओमफ्राय एवख्रेबनोसै बिनि उनावसो आङो मस्ला मस्लिखौ होगोन दे एसे एवख्रेबनानै लाग्रोनि लोगोफोर संख्रि होबाय नै लोगोफोर एसे एवख्रेबना लाग्रोनि दै बिनि उनावसो आङो हालदैखौबो होगोन आरो मस्ला मस्लिखौबो होगोन बेखौ मोजां खामफ्राम एवग्रोगोन थावजों नै लोगोफोर आंहा बियायं फिसा सानैबो सफैबाय दै आलासिफोरा नै बिदा फंबाय असे सानैबो लोगोफोर दायो आइजलाव मिज'राम आइजलाव फरायहैसिगोन MSc फिसाला गेदेरा आरो नै बे आयं फिसा उन्दैया ओइ अक्जिलेमाव फरायो हाई सेकेन्डारि लोगोफोर नै जाला हर आं माबानो ओहो लोगोफोरजों एसे गोजौआव बार जाहैनो नामायदों गरमनि लुलुआ फैया बियो लाजियो हाबफैनांगौ मालाबा कलेजनिफ्राय डाइरेक्ट मोनाजोब्बाय नै खोमसि जाजोब्बाय बहुत मजा आ रहा है गाइस ऊपर नीचे तो बहुत गर्मी है बहुत मोजां जादों ना बारा फैदों है अखासो फैगोन नायथिं पूरा अंधेरा हो गया गाइस लेकिन बहुत मजा आ रहा है ऊपर गोजौआवसो बार मोजां फैदोंमोन गसं बारा दसे र' थ' गरम बाबाया बाहेरावसो दा गोजौआवसो बार मोजां नै बेयाव जि गरम जोम गोजौआव बार मोजां फैबाय थादों बै हाजोआव लाइट नुहुरलायो हाजोनि लाइटखौ नुहुरलायदों तो गाइस हम लोग ऊपर गया था माँ तो ऊपर से वो भूटान पहाड़ का लाइट दिखता है उधर का घर वगैरह का लाइट अभी अंधेरा हो गया ना तो लाइट पूरा दिख जाता है अभी खाना खाने जा रहे हैं हम लोग ओंखाम मोनसै आलासिफोरनो हाँ जदो नङालै जदो
लोगोफोर दा फंबायमोनखौ ओंखाम जानोसै नै जहाँ तहाँ सिंपल ओइ आसारा दिखौ नांगौ मामा आखाइ सुबाय मोनो तो गाइस अभी को अभी क्या बोलता है भाई लोग को सॉरी तो गाइस अभी भाई लोग को खाना दे रहा है ये वाला भाई यूनिवर्सिटी पे जा रहा है तो परसों जा रहा है इसलिए अभी हम डिनर पे बुलाए खाना खाने के लिए हम लोग का काजिन भाई है दोनों मौसी का बेटा आलू के साथ सिंपल खाना है एसे एसे लानो नाय बै संख्रिबो लाखा नांदेरगौबा लाबानो जाबाय आलु खायो नांलानो बिराद आलु गोसाखा बे थाइबेंआला नयन थाइबें निम्बु दे जाबाय था दे लाजि गोनां केमेरा हमबाय थाला बारा दे जाग्रोदो बहुत दिखाई गाइस ये क्या बोलते हैं किंग चिल्ली एंड बैम्बू का पिकल है दीदी लोग के घर से आया था ये किंग चिल्ली एंड राजा मिर्चा दे जादो दे माखो सयाबिन आलु नांगौबा बिदे ओंखाम नांगौबा दे लाजि नाङा बुंबानो जाबाय एसे एसे जादोब्रा एसे मोनामनाय मोनगोनदां बाबाया ओंखाम जानोसै ना जाथ'आ नाङा ना एसे मोनाम मा बाथोन सयाबिनजों आलुजों बाथोन बियायं फिसाफोरनो आं ओंखाम होबाय दे जाबाय थाथोंसै दायो जानो होबाय जानो होनसै भिडिअ लाथ'ला लाजिगोन नहीं लोगोफोर आलासिया थांसिगोन तो गाइस अभी भाई लोग घर जा रहा है इन लोग का घर सामने ही है इधर स्ट्रेट जाके 1.5 किलोमीटर है दिखाऊंगा एक दिन हम लोग बा दे मोजां फराय दे बाय बाय लुलु दे बाय थांदो दे तो गाइस अभी चला गया मेहमान लोग अभी हम लोग दुकान जा रहे हैं मम्मी और मैं फै मा बुंनो बेयावनो दोनसै दे लोगोफोर भिडिअखौ बाय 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 गाइस आज का वीडियो इधर ही रखते हैं और अभी हम लोग दुकान जा रहे हैं अभी रात के 8 बज गया फिर भी हम लोग